मा बुंनो सानो सार नोंथाङा दिनै बिटिसि हालामनिफ्राय दिनै नैबे उदालगुरि एलएसियाव दिनै सासे बिजाथि महरै टिकेट दाबिदार हिसाबै बुंनो सानो सार आंनि खावलायनाया बेनो गिबियावहा नोंथांमोन चेनेलनि बा मिडियानि फैनाय नोंथांमोनखौ बरायदों गासैखौबो आरो बिसेसकै दायो बे समावहा फैगौ जे बिसायख'थि 2026 सननि बिसायख'थिनि थाखाय गासैबो जोङो बिसेसकै आङो उदालगुरि समाजनि भटार बा जनसाधारनखौ बरायदों आरो आरज गाबहरदों जाहाथे जे फैगोन बिसायख'थि समाव जाहाथे मोजाङै सानै हनै जाहाथे बिसायख'थियाव बाहागो लायो जाहाथे रायजोनि जौगानाय खामानि मावनायाव मदद होनो हायो बे हिसाबै नोंथांमोना रायजोफोरा जेन गिबियावनो मोजां सिन्था खालामनानै खामानिखौ मावनो हायो। खोना मोनो सार नोंथाङाबो सासे बिजि बिधान सभायावहाय टिकेट दाबिदार बबे समस्ति बा बबे एलएसियाव नोंथाङा नागिरबाय थादों दायो बे समाव? गिबियावनो आङो 46 नाम्बार उदालगुरि एसटि एलएसिखौ आङो बेवहा गिबियाव आं थांखि लादों मानोना बे आंनि न'नि समस्ति आरो बेवहा गोदोनिफ्रायनो बेवहा आं दङ बेनिखायनो आं बे उदालगुरि समस्तिखौनो गिबियावनो नागिरदों। दा रायजोफ्राबो बे समाव जे गोदान केन्डिडेटखौ लुबैयो जे गोदान केन्डिडेट फैयोब्ला मोजां मावलांनो हागोन नामा आसाबादि खालामबाय थादों बे हिसाबै नोंथाङा मा फोरमायनो सानदों? रायजोनि जि सिमां आरो बे रायजोनि सिमांखौनो आं जाफुंहोनो सानदों मानो होनबा रायजोफोरा जिबायदि लुगैदों गोदान बिजाथि हिसाबै आंबो गोदान बिजाथि हिसाबै उदालगुरियाव बे खामानिखौ मावनो सानदों मानो होनबा आङो जिबायदि दा मिथिना मोन्दों गोबां जोंनियाव जोङो जेनेबा जोंनि बर' माहारियाथ' थाबायानो बेनिफ्राय आदिबासिबो थाबाय हिन्दीबासिबो थाबाय गरखाफोरबो थाबाय राभाफोर थाबाय राजबंसिफोर थाबाय गासैबो असमिया भाषी लानानै गासैबो रायजोफोरा दैदेनगिरिफोरा आंनियाव फैगासिनो दङ बिथांमोना नोंथाङा ओंखारदो जों दोङो आरो उदालगुरियावहा नोंथाङा दारायदो बिपिएफ हानजानिफ्राय बेनिखायनो जों नोंथांखौ मदद होगोन होननानै आंखौ बुंगासिनो दं बेनिखायनो रायजोफोरनि जि गांनाय उखैनाय बिथांमोननि जि लुगैनाय बेखौ सुफुंनो थाखायसो आं दा बिजाथि हिसाबै अंखनो नाजादों। दा गुबुन एलएसियावब्ला दिनै नोंथाङा होयोब्ला बे एक्सेप्टेन्स दंना गैया? नोंथांनि जि सोंनाय बेयो रायजोनि सायाव निर्भर खालामगोन आरो आं मिथिनायावहा जिहेतु जों बिपिएफ हानजानि दैदेनगिरि हिसाबै गासैबो जायगायावबो एक्सेप्टेड जायो बिसेसकै आंनि खाथियाव जि टंला समस्ति दङ टंला समस्तियावबो जोंनि थाखाय खाथि हिसाबै बेयाव एक्सेप्टेन्स दङ बेवहा आंहा बुंनो गोनां जेबो गैया। दा बे समावहाय जों माखासे नुनो मोनदों जे नोंथाङा थांनाय 17 बोसोरावबो दिनै नोंथाङा सासे बिटिसि सेक्रेटारियाव प्रिन्सिपाल सेक्रेटारिमोन दा फिन आरोबाव 5 बोसोर गेप्सनि उनाव बिपिएफ सरकारा मुसलिम सरकार दानो हाबाय थ' दिनै नोंथांनि कनसेप्टआ मा थारैनो नोंथाङा बिजाथि महरै गसंनो हायोब्ला साक्सेस जायोब्ला फिउचार प्लाना मा नोंथांनिया? नोंथांनि जि सोंनाय जे बोसोरबा जुदि गेप जाबाय गेप जानायनि उनावहा जे गोदानै मानोना बिथां हाग्रामा ओनसोलाव जे गोदान सरकार दाबाय बे खामानि मावनायहा जोंहा गोख्रों थांखि दङ जे जों मोजाङै मावनो हागोन आरो बेनिखायनो जों दा जौगानाय खामानिखौ मावगासिनो दै बोसोर मास मोनब्रै जाबाय दा बेनिखायनो जोंहा जि बोसोरबा गेप जादोंमोन बे बोसोरबा गेपनिखाय जों दा बे खालिखौ जोङो सुफुंनो थाखाय जों नाजागासिनो दङ दा बेनिखाय जोङो जे बिसेसकै आङो बिजाथि हिसाबै जुदि देरहालाङोब्ला रायजोनि जे गांनाय उखैनायखौ बेयाव सुफुंनो नाजागोन। दा सार बे समाव जों नुनो मोनदों जे माखासे पाब्लिकनि मोनसे सोंथि बा पाब्लिकनि मोनसे हाथाइ बाजारै रायलायबाय थानाय जे नांगौ समाव बयबो मोजां रावै गुरै रावै भटखौ लायो बाट जेब्ला स्टेन्ड खालामनो हायो गावनि जायगायाव फैयो अब्ला रायजोफोरखौ जोगारो होननानै गोबां बाथ्राया दा ससियेल मिडियानि अनगायैबो बेबायदि भाइरेल खोथा सोलिबाय थादों स' नोंथाङा थारैनो गसंब्ला नोंथांनि कनसेप्टआ मा जागोन माबायदि सानो नोंथाङा? जिहेतु आंनि कनसेप्टआ बेनो रायजोआनो जोंखौ राजा बानायो रायजोआनो एमएलए बानायो रायजोनिफ्रायनो एमएलए जानानै मन्थ्रि जाहैयो दा बेवहाय रायजोखौ साननाय हनाय बा रायजोनि साननाय हनायखौ जोङो जिगाबनि खोथा फैयो आंनि बेलायावहा आंनि साननाया बेनो जे रायजोआनो आंखौ जुदि दैदेनगिरि हिसाबै आंखौ एमएलए बानायोब्ला आंखौ जुदि दैदेनगिरि बानायोब्ला आं निस्सय रायजोनि बे खोथाखौ मानिनांगोन आरो रायजोखौ आं केতিয়াवबो बेबायदि नासयनाय नङा आरो रायजोनि जौगानायनि खामानि मावगोन। राइट नोंथाङा सासे बिपिएफनि स्टार्टिं माने नोंथाङाबो सासे बिपिएफनि बेकबन होनना बुंनांगोन दिनै थ' नोंथाङा जागायजेननिफ्राय बिपिएफ सरकारनिफ्राय जागायजेनबाय दिनै दंमोन थ' नोंथाङा दिनै गोबां एक्सपिरियेन्स दं बिपिएफनि फारसे दिनै नोंथाङाबो सासे बिपिएफनि सासे सोद्रोमा सासे फेमिलि होनना बुंनांगोन थ' दिनै मा बुंनो सानो जे गिदिर गोलाव नोंथांमोननि जिखिनि दङ दा बिथांमोना लिगेलि भाबै गासैखौबो नायबिजिरनानै बयखौबो चान्स होनांगौ होनना बुंनो सानो नोंथाङा बे समाव? बिपिएफ हान्जायानो जाबाय गासैबो माहारिखौ लानानै जनगोष्ठीखौ लानानै जौगाखांनाय गासैबो धोरोमारिफोरखौ लानानै जौगानाय बेयाव खुनु मोनसे जाथिखौ लानानै नङा मोनसे धोरोमखौ लानानै नङा बिपिएफ हान्जाया जाबाय गासैबो धोरोमारि आरो गासैबो जनगोष्ठीखौ लानानै जौगानाय दा बेवहाय बिपिएफ हान्जाया बेखौ जोंनि थांखिया बेनो जे जोङो गासैखौ लानानै जौगालांनो खामानि मावनाय
बेनो आरो दा मोनसे लासैनो खालामनो सानो नोंथाङा बेजों लोगोसे दिनै मेनलि उदालगुरि LAC बायदियावहाय दिनै गोबां चान्स होनना बुंनांगोन लाकि होनना बुंनांगोन मानो होनोब्ला जोंनि उदालगुरि LAC आवहाय थांनाय डिउरिं दि 17 इयार्सआवबो जोंनि भैरबकुंड समस्ति एन्ड उदालगुरि LAC आवहाय मन्थ्रि मोननो हादोंमोन BPF सरकारनि समाव टु टार्म्स मोननो हादोंमोन आरो नोंथांमोना जेब्ला 5 इयार्स ब्रेक लादोंमोन बे समावबो फार्स्ट पिपल्स गभर्नमेन्टनि बेलायाव डेपुटेसिप मोननो हादोंमोन गोबां माने जौगानायनि बेला बुंनो हायो दा बुङोब्ला स' दानि नोंथाङा बेनि बेलायाव मा बुंनो सानबावदो जे नोंथांनि बेटार वर्क फैगोन बा साबसिन बेटार प्लेनिं फैगोन होननानै बुंनो सानदों नामा बे उदालगुरि LACनि बेलायाव जाय दैदेनगिरि जायो बेनि सायाव बेफोर पलिसि मेकिं बा जौगानाय खामानि पलिसि लानायाव निर्भर खालायो दा बिदिहै थांनाय बाराव जेराव नोंथांमोना दिन्थिदों सोरबा मन्थ्रि मोनदों सोरबा MLA जाबोबाय सोरबा डिपुटि जाबोबाय बिथांमोना पलिसि लानानै खामानि मावबोबाय जौगानाय खामानि मावदों नंगौ खिन्थु रायजोनि साननाय बायदि जाफुंनो हाथायाखै रायजोफ्रा मिथिगोन दा बेनिखायनो आंनि बेलायाव जुदि आङो बेबायदि खामानि खाबु मोनोब्ला निस्सय आंनो पलिसि लानानै रायजोनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय पलिसि लानाय जागोन लास्टनि मोनसे आं सोंथि खालामनो सानदों प्रफेसनेलि जे दिनै नोंथाङा मा बुंनो सानो जे जेखि बिबानाव थाया मानो जेखि बिबान मोना मानो गिदिर पस्टखौ मोना मानो जे पाब्लिकनो सम होनाय बा पाब्लिकजों स्टेन्डार्ड वाइसआव रायलायनाया सोरनि दायित्व होनना सानो माने पाब्लिकआनो राजा बनाय पाब्लिकआनो बोख्लायफिननो हायो बेनि बेलायाव मा बुंनो सानो सारा नोंथांनि सोंनायानो एन्सारा दङ बेवहाय मानो होनबा रायजोआनो राजा बानायना आं सायाव बुंखादों बेनिखाय जाय दैदेनगिरि जागोन बे निस्सय पलिसि लानांगोन रायजोनो खाबु होनांगोन रायजोनो सम होनांगोन आरो रायजोनि जुदि गांनाय खुनायखौ सुफुंनो थाखाय गावहा पलिसि बानायनांगोन आरो रायजोजों सावरायनानै बबे प्रायरिटि नांगौ बबे जिनिसखौ सुफुंनांगौ बेखौ रायजोखौ सोंनानै खामानि मावो बेजों जे सरकारनि पलिसि बे सरकारनि पलिसि गोबांफोरखौ पलिसि दङ जौगाखांनायनि गोबां गुबुन गुबुन जायगानि पलिसि दङ बे पलिसिखौ लानानै जोङो रायजोनि गांनाय खुनायखौ जों साबसिनै खालामनो हानाय बे थांखिखौ लानांगोन